खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 नभेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सुथुरफोरा खैफोदाव खोख्लैनो हागौ, गुबुनफोरा मेगन सागोन, जेंनाफोरा जोबस्रांनाय नङा। बृष राशि। मानिबा जाहोनाव गोसोखौ गिनाय मोननो हागौ, उसुखुथु मोनगोन, गोसोखौ रेजें मोननाय नङा। मिथुन राशि। गोबां जेंना नुजाथिनो हागौ, साननायफोरा जाफुंनाय नङा, सानब्लाबो सानस' हायै जागोन। कर्कट राशि। खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन, दुखु दाहाया जोबस्रांगोन, उदां जानो हागोन। सिंह राशि। गुबुननि दाहार नांनो हागौ, आंखालफोरा जोबनाय नङा, गाज्रि सान जागोन। कन्या राशि। गुबुननि हेफाजाब मोनगोन, खौसेयै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, न'खराव गोजोन फैगोन। तुला राशि। मोजां बिबान मोननायनि आसा दङ, बयजोंबो मोजां मोनजागोन, गोजौ फारसे दावगानो हागोन। वृश्चिक राशि। बाख्नायजाथाव हाबा मावनो हागोन, बयजोंबो फुजिजागोन, जोबोरैनो मोजां सान जागोन। धनु राशि। मान सन्मान मोननो हागोन, गियाना बांगोन, मोजां लामाजों आगान सुरनो हागोन। मकर राशि। माबा मोनसे जाब्रबथाय जानो हागौ, सांग्राङै थानाया मोजां, गाज्रि सान जागोन। कुम्भ राशि। देहाया लोरबां जानो हागौ, जानो लोंनो सुख मोननाय नङा, सानाय सुनायफोरा जोबनाय नङा। मीन राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन,